खुलुमबाय सोनाफोर आंनि Jobanivlog इउटिउब नोंथांखौ फिन खेबसेबाव बरबावबाय सबाय माजियाव जो फगवाननाय महर लानो सोनाफोर दामुगै इनफाय ब्लग्सखौ फरायजोबगासिनो मोजां जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो इन्टारेस्टिंआथ' मा बुंबावनो आरोना दुखु खैफोदानो जोंना जोबनो थांला ओरैनो फौजि बिथांनिखौथ' मा होनबावनो फौजिफोरनिखौथ' आरो मा होनबावनोआनो आरो बिनि सायावनो रिसेन्टलि दुखुनि माने मोनसे जाथाय जाबावबाय जोंनि न'खरावहाय मा होननानै फोरमायबावनो आरोना नोंथांमोननो आङो नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना आङो मा शेयार खालामलांनो हायो नोंथांमोनजोंहाय ओमफ्राय सोरबाफोर गोदान बावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय आङो ओरै दालि ओमफ्राय ओंखाम फोमोनखांबाय फिसाजोनि जादा जा अयथासार लेंगासिनो आरोना दखानावहाय नै दुगैखांबाय बिमा फिसा सानैबो दा माबा मोनसे आदार फिसा जाहोआबानो जाला आरोना थैद फैदोनानै फै माने दखान फारसेसो थांगोनसै बिमाया गावनि संनोनो मोनथ'वाखै नै जेरै दं ओरैनो दङ आंना आदारफ्राबो फुलकबिखौ जागोन आं दिनै राजमा एसे संबावदों बेजोंनो थांथारसै थ' थांनानै आदार लानानै होफैग्रोथारसै आं थ' दखानाव थांनो होनबाथाय आगोल जालायो आरोना सौथुलायनाय गोलैलायनाय जारलाहाय गथ' माखाजों बिमा बुरैनि जिबनफ्रा बिदिनोसै थ' बापारे बापाप ओमफ्राय दा बे बावलि लानाया दा जासन जाब्रन जानोसै क्रिम ख्रुमखौल' जानोसै ओमफ्राय बिमायाथ' जाथ'वा साननाया आदानि जानोसैलाय जारला 10 थाखानि केक लानो थिनबाय आङो बावलि खि बावलि थ' ओमफ्राय आंना आदारा नै बेफोरखौनो एकदम केचुरि बादि संनानै जानोसै आरोना आङो कुकाराव गाबहोनानैहाय माने थाव होला आरोना खनसेनो राजमा गरनै सोमदों टमेट' थाइसे ओमफ्राय नै फुलकबि आं बेबायदि दाम बारा फुलकबिखौ जाफेरथाराहाय गोदाव सोरावनो मोनसे फुलकबियावनो मा 40 थाखा 50 थाखा गाहाम बेलाय एबारसो आरोना एबारसो जानोसै उफाय गैया गाजर एसे होदेरबाय ओमफ्राय हाइजेंजों सामब्राम गुफुर देनायखौनो जालाबायनोसै आङो केचुरि थाव होला आरोना ओरैनो गाबहोनोसैल' आलु दरसे एबा समायगोन मोनबाय थायो आरोना आङो आलु जाग्रा मानसि नालाय माथो होनना बुंबावनो फानलु थाइसेबो गारलाना हरनोसै खनसेनोहाय जेबो खोथा गैया टमेट' होबालाय मोजां जायो दोलो खालामबाथाय देना लानायखौबो खनसेनो मिक्स जाबाय आदारा बेनो आंना थाब फिसाजोंनो एसे ओंखाम दौना लागोनसै आङो नै जि काबुलि बुट होदेरबा गोथाव मोनो आरोना रमा लांगौ आरो फिसालानो फटल एवनांगौसो वाव नानिनासो ओंखामा ना मा जानोसै आं सियार लायनोसै उन्दुबाय आरोना दासो फिसाजोआ बारा उन्दुआ दानो थाबनो सिखारगोन खनसे उन्दुनानै खनसे सिखारनानै आरो खनसे थाफिननानैसो नै दासो एसे उन्दुलांफिनबाय आरोना ओमफ्राय सनाफोर आं ब्लग होनायाव नोंथांमोना गोबां माने इसोरनिसिम आरज गाबनायखौ होदों गडनिसिम आरज गाबनायखौ होदों जाहाथे गासै फौजि बिथांमोनानो फौजिफोरानो गासै बाहेरायाव थाग्राफ्रानो मोजां थाथों होननानैहाय आङो गोबां इमोसनेल जालायदों आरोना बेनि थाखाय आं गासै नायगिरिफोरनिसिम एकदम गोसो गोरबोजों साबायखर बावो आरोना मानो होनबा मानसिनि बोरानो मानसिनि खामानि होयो मानसिनि बोरानो बहुत खामानिखौ जाफुंसार होनो हायो बिनि थाखाय एकदम गोसो गोरबोजों साबायखर आरोना आरो लोगोसेनो आं बायदि सेम बिमाफोरनि आगैमोननि आब'मोननि कमेन्ट माने आंनि बायदि हालोद जानानै दङ आरोना बिसोरबो जेरै सोरबा लिरना हरदों आरोना जोंनाबो बिदिनो दंहैथारो बुहुद टेनसन होननानै आरोना मा होनना बुंबावनो दा बे दुङाव थासारिया थाबैनो जोबस्रांबाथ' मोजाङानो निउसखौनो नाया सानब्लाबो नायफ्लांबाय थायो आरोना निउस नायैनो खर'फ्रा बांसिन गरम जालायलाङो आंनाथ' बोरैबानो बे दाखालि अपारेशन सिन्दुरनियाथ' बुहुद निउसआ ओंखारगासिनो दङना दा बेखौनो अपारेशन सिन्दुर 2 जाबावो ना बिसोर एटेक खालामगोन बिनि थाखाय रेडि जानो थाखाय सुटियाव फैनायफोरखौनो गासिबो लिंहरफिनजोब्बाय ना ओमफ्राय सासे आब'आ कमेन्ट खालामदों नोंनि बिबोनाङा डिउटियाव लिंहरफिनजायाखै नामा होननानै सोंदों आरोना बे आब'आ ओमफ्राय आङो आब'नि कमेन्टखौ मोननाय लोगो आङो फन खालामहरदों आरोना बिजावजालिनावहाय बिसिनाव माने ओमफ्राय बिसिनि अफिसाव माने फैखाबाय जाहैदों क्वार्टारावहाय हेड क्वार्टारावहाय बेबायदि आदेसा ओमफ्राय जास्ट
आंनि बिबोनांनिसिम सफैथ'वाखै आरोना ओमफ्राय सफैबानो थांनांगोन आरो थांखानांखागोन बयबो थांफिनखागासिनो दङ आरो जोङो गोबां खबर रायलायनानै मोनथिबाय आरोना सोरबा सोरबा आर्मिफोर सोरबा बिदिनो BSF फोर थांफिननांगासिनो दङ होननानै आरोना थांफिनबाय होननानैहाय उमुगनिया मैया थांफिनबाय उमुगनिया दाख्लै थांफिनबाय होननानैहाय होमबा थांफिननांगासिनो दङ आरोना बेखौथ' निउसावसो नुबाय थादोंमोन खिन्थु आङो खाथियाव मोनथियामोन नालाय दा मानसिजों रायलायनानै मिथिनानै आरो मा होननानै बुंबावनो आरोना जेबो रावानो गैला बेनिफ्रायहाय बिफामोननि लोगोफ्राबो सोरबा सुटियाव फैदोंमोन सोरबा मास मोननै गाहाम सुटियाव फैदोंमोननो ओमफ्राय सानब्रै माल' जादोंमोन दा बिसोरबो आदेश मोनफिनबाय थांफिननांसिगौ आरो जोंनि हरै हाथिफुथायावबो हारसा आरोना बेबो गावसोरजोंनो मावफानाय बेहाबो दाख्लै बिथांजों फैफानो ज' फैनो बायदि खोथा जादोंमोन जाहैदों बिथाङा ज' थांफानोसैबा होननानै लेंदोंमोनबो जाहैदों दाना एसे उनाव थांसै होनबाय गावबागाव न'खरनि सुबिदा उसुबिदा एसे उनाव फैबाय नै दा 20 दिन ना मानि फैदोंमोननो साननैल' जादोंनो ओमफ्राय लिंहरफिनजाबाय आरोना थ' दा नोंमारगौ बे खोथाया लिंहरफिनजोबगासिनो दङ थांफिनगासिनो दङ आरोना निउसाव जेरै होदों बिदिनो हिन्जाव हौवा गासिबो फौजिफोर बर्डारफ्राव डिउटि होनाय मा होनाय निउसाव नायबाय थादों आङो BSF फोराथ' हिन्जावफोराबो हैथारनांगौना बेस्रा मा खालामनो बर्डाराव हैथारनांगौना बिसोरो बेलेग डिपार्टमेन्टना बेलेग जेनेबा खिन्थु BSF फोरनाथ' बर्डाराव हैथारनांगौ बिसोरखौनो जा नायबाय थादों आङो मानो होनबा गोदो आंबो BSF आव थांनो होननानैहाय मा खालामदोंमोन एप्लाइ खालामदोंमोन आरोना बिनि थाखाय बुस्थुखौ गोसोखांदों आरो आङो एप्लाइ खालामदोंमोन आङो खिन्थु आंखौ थांनो होथाराखै आरोना खारनो होआखै आइया माने मोना थाङा होननानैहाय ओमफ्राय आंनि लोगो सासे जादों ओमफ्राय बिदा बिनानाव सानैबो कनसेन्ट जादों आरोना आंबो जुदि खारनो थाङोबा इन्टारभिउ हैबा जाखाबायमोन आरोना बै समाव आरो खारनो बारनोबो गोराखामोन नालाय आंबो दाबायदियाव मोनोबा दासिमाव बर्डाराव डिउटि होलांनांसिगौमोन आरोना खिन्थु थाङासै आङो खाफालाव फौजि फिसाजो दं खोमा ओंखायनो आंनि बर्डाराव डिउटि हैनो मोननायनि मखाया जायाखिसै आरोना आंना मोनसे लिरनानै थाखाय थायो खोमा खारफ्लांहैनानै मोनबाय बायोबा आंबो दा हादरनि रैखाथि सासे जासिगौमोन आरोना एकदम पाकिस्तान बर्डार सिमायावनो डिउटि होनाय नुनानै माने बे खोथाखौ गोसोखांबाय आरोना आंबो मोथो गोसोखांग्रोबाय ओमफ्राय नोंथांमोनजोंबो शेयार खालामबाय आङो बेनिफ्रायहाय मा होनो दा आंना मा जागासिनो दङ बिसोरथ' एलार्ट जानानै दंखायो नालाय ओमफ्रायहाय जेब्लानाखि बिसिना आंजों एसे फन रायलायनायफ्राव एसे बोरैबा साउन्ड जायोना बिसिनाबो ज' एलार्ट बायदि बेखौ खोनाबानो आंहासो एकदम दुब मोनो आरोना ओरैबायदि ओमफ्राय साइडआव जेनेबा बिसोरो साबधान आरि बेफोरबायदि माबा माबि हरनानै बुङा होमबा बेफोरखौ हरनाय खोनाबाबो बिथाङा होनदों नालाय आगोलावहाय बिदि सुबाथाय बिदि हराबाथाय बा बिदि लेफ्रि सुबाथाय जोंना जमा जाजोबनांगौ मानसियानो दाथ' आरो जेनेबा एलार्ट थानायनि सम नालाय आंहा बेफोरखौ खोनाबाथाय आंहासो दासान्दि जि खोनाबाथाय मोथो दुब मोनो आरोना गैलाहाय होननानैहाय ओमफ्राय बिसोरखौबो फटख'नाया माबा मोनसे घटना जायोबाथ' लांगोन दाथ' दंथ'यो जेनेबा केम्प सिङावनो गावथ' होनदों टेनसन लानाङा केम्प सिङावनो दंथ'यो होननानैहाय आरोना बे टेनसन लाना होनबा आं जागोन नामा बेबा आंनो A to Z अन्दरनि खोथा खिथागोन नामा मा जादों मा मादों गावसिनि भितरावहाय खिथायो बांसिन खोथाखौनो अबेखौबा बिदि जाबाय बिदि दं बिदि होननानैहाय खिथाहरो बिजि नालाय खिथाहरबाय ओमफ्राय आंहा बांद्राय गिलायलाङो नालाय दासान्दि फन हरनायानो खराथार आरो मोनसे खोथा गावनो होन नालाय निउसखौ बाबानोबो एसे देखायो होननानै बिफाया गावनो बुङो दाना आं फिसालानोबो एसे देखायो आरो अबेबा निउसखौ गावबो आङो वाट्सएपआव शेयार खालामनानै हरो एसे इम्परटेन्ट निउसफोरखौ आरोना ओमफ्राय फिसालायाबो नायबायना खरा फन हरनो थिननाय मैयाबो आरोना बिफाया हमाबानो हमदोना हमाखै बे बुजिबायना वारा मा बुस्थु दावहाया मा बुस्थु हिन्दुस्ताना मा बुस्थु पाकिस्ताना मा बुस्थु आरो दाख्लै बे पेहेलगामाव जानाय जाथायखौ बिफाया गावनो माखासे भिडिअसफोरखौ गावनो देखायलांखादों नालाय बुजिबायना मोनथिजोब्बाय दा आरो बेहाबो फिसालायाबो महा टेनसन आरोना होमबा दा सानना नायदो जों गासै जायगायावनो टेनसननि महल खालि फौजिफोरल' नङा बे भिडिअ नायग्रा सासे सानै आगैमोनहा बुंदों जोंनाबो कम्पानिया सानथामसोआनो बन्द सानब्रैसोआनो बन्द टेनसनसो जादों आब' गिसोनायसो मोन्दों आब' होननानै आरोना थ' दा जेरावबो टेनसन जों गोसोखौ हमथानायनि अनगायै इसोरनाव बोर बिनायनि अनगायै जेबो राहा गैया जोंनावहाय जाहाथे गासिबो मोजाङै मोजां माने बारग'लाङो होननानैहाय दा आङो ब्लग्सखौबो दोनथ'नोसै दुखु आंना बेल' नङा आरो दुखु दंबावो सोरनाबा आं बेखौ नेक्स्ट ब्लग्सआव हायोबा फोरमायनो नाजानोसै दा जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच